खुगा गोदै खालामलाबावबायसो। हेलौ रायजोफोर, नै दिनै दंफैयोलाय जोंनिनो लकेल बेंटल बाजाराव। ओमफ्राय बेयावहाय मानो फैदों नोंथांमोना? नै बे ग्राउन्डआवहाय मानसि जमा नुदों जानांगौ। दसे उनावहाय नोंथांमोना मिथिलांगासिनो दङ। एसे खाथियाव थांफानानै नायहैनायनो आं मा जामारदों। ओइ दख'ना दख'ना गोदाननि। जै। औ हाबदो मालिका दे थाने। दा खाथियाव फैनानै मिथिनो मोनबाय, माने बेवहाय दख'ना गोदान, दख'ना गोदान गोदानखा गोदानलाय, माने दख'ना दखान गोदान खुलिदों आरोखि। ओमफ्राय दा जोङो एसे नायनानै लानि, मालिकनिफ्रायबो एसे मिथिनानै लानि। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दख'नाफ्रा नै रेडि जोबखासै। सिङाव माबायदि? दख'नाफ्रा बेनो आरो बिथांजोआसो मालिक। जोंनि धृतिका दख'ना स्ट'राव। दे एसे फोरमायहरदो रायजोफोरनो। जोंनि दिनैसो गोदान अपेनिं जादों आरो जोंनि धृतिका दख'ना स्ट'र। ओमफ्राय बेयाव मोजां मोजां कालेक्सन लाबोदों, एफ एन एफनि, लफायनि, बिबारनि। लांफैनो हागोन बयबो फैनानै। बसुमतारी ब्रेन्डनिबो दं आरो फैनानै लांफै। मा मा ब्रेन्डनि मोनगोन? लफायनि, एफ एन एफनि, बै बिबारनि, ओमफ्राय बिदिनो लकेल दानायफोरबो मोनगोन आरो बसुमतारी ब्रेन्डनिबो दङ। ओमफ्राय दामफ्राबो माबायदि माबायदि जागोन, बेसेबां बेसेबां? दामखौथ' जोङो फोरमायनो हाला, जायखिजाया लांफैबासो मिथिगोन आरो दामखौ। माने आलदा आलदा कुवालिटिनि दं नामा? आलदा आलदा कुवालिटिनि दं नालाय। औ, दे दे। लांफैदो। औ, ओमफ्राय दा आङो नोंथांमोननोहाय एड्रेसखौ एसे खोन्थानानै हरनि, बे दखाना बबेयाव जायो। थुक्राझारनिफ्राय ओरै सानजा मोखां फैयोब्ला नैबे ओइयावहाय गिदिङै टार्निं मोनो। ओमफ्राय नैबे ओरै नैबे बिफां साया बिफां नाय दङ। ओमफ्राय एड्रेसा नैबेनो आरो दखाना गोजौआवहाय बिल्डिं कालारखौ नायना लादो। लांफैनोबा दा नोंथांमोना बे दख'ना दखानाव हाबफैनोब्ला बाजार गेजेराव हाबनो गोनांथि गैया, माने लामा थांलाय फैलाय नामैनो हाबनानै लांफानो हागोन आरो नोंथांमोना। फैदो रायजोफोर, जोंनि बेंटल ओनसोलनि ओरै आमटेका गासैबो नोंथांमोना लांनो हागोन। दामफ्रा माने आलदा आलदा कुवालिटिनि जागोन होननानै बुंदों मालिकआ। दा नोंथांमोना गोसोबायदि बासिनानैहाय बिथांजोनि दखानावहाय लांनो हागोन आरो बेनो दखाना। बैयाव लिरनाय दंबावो नै गोजौआव बिल्डिं। ओमफ्राय ओरै थांबाय बास स्टेन्डजों बे गिदिंलांनाय लामा बियो। जोङो दायो बे दख'ना दखाननिफ्राय ओंखारसिगोन। नोंथांमोना बुंबानो जाबाय, उमुखनि भिडिअ नुनानै फैदोंमोन बायनो होननानैहाय। एसे खम बेसाव बिना लांदै रायजोफोर। मालिकआ दा बेस्थ' दङ, नोंथांमोना देखायबाय थानो हायासै। बडिगार्ड मा खालारनि नांगौ? दखान गोदाननि खुगा गोदै खालामलाबावबायसो। खेवदो जानायनि सिगांनो। कार्टुन लाबोना।